जोङो गोसोखांगोन रुंसारि नबिन स्वर्गियारिया बड'लेण्ड मोननो थाखाय जे सोमावसारनाय जादोंमोन 1987 निफ्रायनो बिथाङाबो बाहागो लादोंमोन 1987 नि 2 मार्चनिफ्राय। ओंखायनो बिथाङा फैयै फैयै उनाव वेस्टार्न जनआवबो मेम्बार जादोंमोन। बै समाव भलन्टियार पस्ट दंमोन। बेनिबो सासे बिथाङा गोख्रों मावथिमोन। बेनि उनाव BLT दानाय जाबाय। बे BLTनि समावबो बिथाङा बे BLTआव हाबनानै सासे गोख्रों सोद्रोमा जानानै बे जिथु सशस्त्र आन्दलन बे सोमावसारनायाव बिथाङा माने बाहागो लादों। ओमफ्राय गोबां बिदिनो पुलिस मिलिटारि माने आर्मिनि माने जिथु नायगिरनाय बै समाव बिदि गोबां सहायनो गोनां जाबोदों बिथांमोना। गथिखे जों बेखौ अरायसम जों गोसोखाङो। दिनै बे BLTनि नाजानायनि गेजेरजों 1996 निफ्राय दानानै जि दावहा होबोदों बेनि थाखायसो दिनै 2003 सननि जि 10 फेब्रुवारि बे 10 फेब्रुवारिनि उनावसो जों दिनै माने बर' हारिया सारा माने मुलुगाव सिनायथि जोङो जानो हादों। मानोना भारत माने सरकारा जोंखौ गनायथि होदों 2003 सननि जिथु 10 फेब्रुवारिनि जि माने जिथु एकर्ड BTC एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों जोङो दिनै दुलाराय भारतआवनो जोङो सिनायथि माने जानो हादों। बे गासैबो जों मिथिलायगौ दिनै संबिधानाव जोंनि 6 सिडुलनि बागै माने BTADनि 6 सिडुलनि बागै बेयाव गुवारै फोरमायनाय दङ। लोगोसे बर' भाषायादि 8 सिडुलाव हाबबाय 2003 सननि 10 फेब्रुवारिनि बे सुक्तिनि गेजेरजों दिनै बे बाथ्राफ्रा रोखा रोखा भारतनि संबिजितआव हाबबाय। माने जोङो भारतनि संबिजितआव हाबनाय माने जोङो सिक्रिटि जोङो मोननो हाबाय। ओंखायनो जोङो गोसोखांनांगोन जोंनि मावथिफोरखौ। हयथ' थाबाय थानाय समफोराव सोरबाया बिदिनो माने रुंसारि जालांदों। अब्लाबो बिथांमोननि जिथु मावबोनाय खामानि बे खामानिफोरखौ जोङो माने गोसोखांदों। दिनै रुंसारि नबिन स्वर्गियारिया थांनाय माने 2024नि माने 15 नभेम्बर खालि बिथाङा माने जिउ गोमानो गोनां जादों, जिउ गोमादों मोनसे माने बेरामनि गेजेरजों। अब्लाबो बिथांखौ जों दिनै बे श्राद्धनि समाव जोङो गोसोखांदों। बिथांनि जिथु मावबोनाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानानैबो मावबोदों। बे समाव भलन्टियार फर्सनि मेम्बार जानानैबो बिथाङा मावबोदों। BLTनि समाव बिथाङा सासे गोख्रों माने दैदेनगिरिजों लोगोसे माने मेम्बार जानानैबो बिथाङा मावबोदों। बे मावबोनाय खामानिफोरखौ जोङो दिनै जोङो गोसोखांदों आरो बिथांनि मुङाव गोसोखांथि लेखा गांसे जोङो बेखेवनानै माने होबाय। आरो निस्सय बे लेखायाव बिथांनि मावबोनाय गथै खामानिफ्रा बेयाव माने लिरजादों। आं बेखौ आसा खालामनाय थाबाय आरो सारा जोंनि बे ओनसोलनि रायजो राजा आइ आफामोना जाहाथे गोसोखाङो आं बेखौ खावलायनाय थाबाय। बिथांनि जिथु रुंसारि जानाय बे रुंसारि जानाय समावहाय न'खरनि बाय बाहागि साबेसे गालांदों गावनि गथ' गथाय आरो बिथांनि जिथु मावनो लानाय खामानिफोर बे समावहाय गोबां अनसुंथाइ मोननांगौबाबो हयथ' बिथाङा मोनाखैबो जानो हागौ। बेनि सायाव मा बुंगोन? दा ओंखायनो जोङो बेखौ गोसोखाङो जोङो। दा बिथांनि न'खरनि मानसिफ्रा जों दा मिथिनायाव बिमा दं दासिमबो, बिफाया गैला आगोलावनो माने थैबाय जेनेबा। ओमफ्राय लोगोसे माने गावनि बिसि दं, गथ' साथाम दं होननानै जों मिथिदों। गतिके बे गथ' गथायफ्रा जाहाथे जोंनि दा समाव मोजाङै जाहाथे थांनो हायो, बिसोरनि लाइफ स्टेन्डार्ड जाहाथे माने मोजांसिन जायो, बेनि थाखाय सरकाराव थानाय मानसिफ्रा बे न'खरखौ जाहाथे नायो आं बेखौ खावलायनाय थाबाय। अनसुंथाइनि बेलायाव मा बुंगोन? ओंखायनो आं होनबाय आथिखालाव जाय सरकाराव दङ बे सरकाराव थानाय मानसिफ्रा बेखौ एसे गोसोखांनांगोन, नायनांगोन। जों जुदि मावबोनाय माबाफोरखौ जों जुदि गोसोखाङाब्ला बेथ' इनाय जागोन। दा ओंखायनो जोङो जायफोर मानसिफ्रा मावबोदों बेयाव खुनु पार्टिनि खोथा गैया। बै समावथ' खुनु पार्टिनि खोथायानो फैयाखैमोन। जोङो ज'है माने थानानै सोरबाया दावहा होदों, सोरबा राजफोथाराव ओंखारनानै आन्दलन खालामदों। बे हिसाबै जोङो बेनि थाखाय दा जों दिनै माने सोरबाया EM जानो मोनफैदों, चिफ जाफैदों, डेपुटि चिफ जाफैदों, MCLA जाफैदों। बे जाफैनाय मानसिफ्रा सिन्दारसा खालामनांगोन, दा सिन्दारसा खालामनांगोन। ओंखायनो आं खावलायदों दा थानाय जायफोर सरकाराव दङ बिथांमोना जाहाथे गोसोखाङो, ओमफ्राय न'खरनो जेसेबां हायो सहाय होनांगौ जों बेखौ खावलायनाय थाबाय। दुखुथिया न'खरनिसिम आरो बाय बाहागिनिसिम मा थुलुंगा? आङो खावलायदों जे न'खराव जिहेथु माने बेनो हेड हिसाबै दंमोन, ओंखायनो गथ' साथाम दं, गथ' साथामा जाहाथे मोजाङै
फरायनानै मानसि जानो हायो बेनि थाखाय सरकारि भाबै जि अनसुंथाइखौ माने होनांगौ जों बेखौ खावलायनो थादों आरो बिथांमोना जेरैबायदि गुबुन गुबुन सुबुंफ्रा समाजाव मोजाङै थांनानै दं बिथांमोननि न'खराबो जाहाथे समाजाव माने मोजां थांनानै थानो हायो बेखौ माने इसोरनि खाथियाव आं आर'ज खालामबाय आरो